बिथां मन्जु मरा फिल्म मेकार बिथाङाबो जे बर'खौ जाखांहोनो थाखाय गावनि गाव जातिनि भाषा कृष्टिफोरखौ रैखा खालामनो थाखाय जेरैबायदि थुलुंगा होलांबाय बुंबाय खस्थ' खालामबाय बेफोरखौ आं बिराद मोजां मोनदों आरो जोङो बे गोरों गोराफोरखौ मालाय जाथि होननानै जों मुगैया मुजुवा सोब सम बजबनानै जों लानो हानांगौ हानाया गाहाम बेखौनो आङो गुरुत्तपूर्ण हिसाबै मोजां मोनबाय दिनैनि गेजेराव जे मिडियानि मानसिफोरखौ जे बजबनानै लानो हानांगौ बेफोर खोथाफोरखौ जोङो गुरुत्त हिसाबै सोलोंनो मोनबाय आरो बे इन्डास्ट्रिया बिभिन्न पर्यायनि मानसिफोरखौ क्वालिटि गोनां मानसिफोरखौ ब्रान्चफ्रा हमथानानै लाखिबाय थायो। बुङोब्ला बर' सावथुन मुलुगाव बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैया आरो बे आलायारन आलायारन सावथुनाव गोख्रों फाव दिन्थिनाय आलायारन सावथुननि गाहाय केरेक्टार एबा आखु जाय दिन्थिफुंदोंमोन बे आखुथायनि सावथुननि फोथाराव मुङानो जाहैबाय जालाख' जालाख' होनोब्ला जोंनि बैसो जानाय सुबुंफोरा बयबो बेखौ गोथां महरै फिसिनानै दोनदों। जोंबो मोनथिगौ जेब्ला 1987 मायथाइयाव बे आलायारन सावथुना रिलिज जादोंमोन बे समाव आं क्लास 6 मोन बे समावनो जों आलायारन सावथुनखौ जेरावखि जाया होसो होसो नायहैयोमोन आरो बेवहायनो जोङो बै जालाख'नि दुखुनांथाव जिउ जारिमिन बर' समाजखौ रिप्रेजेन्ट खालामनाय बै महर मोखांखौ जोङो रोखायै दिनैसिम मोनसे जारिमिन बायदि मोनसे गोथां सावगारि बायदि नुगासिनो दङ। दा बै गोख्रों सावथुननि बिगोमा बिथां मानाव गेदेर मुस्रि गेवलां टिकेन्द्रजित नार्जारि बिथांखौ जों नैबे गोथार जौसांनि गेजेरजों मान बावनो लादों आरो बे मानखौ बिथांनो बावगोन जोंनि दिनैनि बे बड' सावथुन मुलुगाव जाखांफुनाय सासे बर'नि गोख्रों प्रडिउसार लोगोसे सासे रोंगौथि गोनां समायना एक्टर बिथाङानो जाहैबाय क'क्राझारनिफ्रायनो मुस्रिमा रिया ब्रह्म बिथांनि आखाइजों जोङो बिथांनो बे गोथार मान बिलाइखौ बावगोन लोगोसेनो गांसे समायना आर'नाइ गंसे समायना बर'नि दोरोङारि दामजु सेरजा बेखिनि बेसादनि गेजेरजोंनो जों बिथांखौ मान बावनो होनो नागिरदों। बेनिफ्राय जोंहा गोबां गोहो एबा बोलो गैया बेखिनिखौनो लानानै बिथाङा जोंनि बिसानिफ्राय मोनसे अनसायनाय मोननाय होननानै सानना लागोन आं बेखौनो मिजिंथिदों। दा बे मान बिलाइखौ गथायनायनि आगोल आं आफादनि नेहाथारि हिसाबै रायजो राजानि गेजेराव बिथांनि मावनाय मोनदांथिखौ फोरमायनो नागिरदों आं फरायथिनायनि गेजेरजों। जोंहा आथुरथार जाबाय मानोना फैबाय थानाय हाबाफारिया जोबोद इम्परटेन्टथार एवार्ड सेरेमनि फांसन गोबाव सम नांगोन बेनिखायनो एसे थाब खालामनो नाजादों। जियानो जा गोजोन्थों नोंथांमोन। आं फरायथिनो लादों अफिस अफ द बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन क'क्राझार मानाव गेदेर मुस्रि गेवलां टिकेन्द्रजित नार्जारि गागि बर' सावथुन महरगिरि अनसायारि मान बिलाइ मानाव गेदेर गिबियावनो नोंथांखौ बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि 10थि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे 3थि बर' सावथुन बान्था फोरबोनि दिनैनि बे मेहेर गोनां बुब्लियाव मिजिं थिनाय बादियै बरायनो मोननो हानानै जों
बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि जानानै नोंथांनिसिम गोथार अननाय मोजां मोननाय आरो गोरबोनि सिबिनायखौ बावग्रोनाय जाबाय। लोगोसेनो नोंथांनि अराय गोजोन जिउ आरो गोलाव जिउमानि थाखाय अबं गसाइनि सेराव आखाइ खबजबै आरज गाबनाय जाबाय। हे गेदेमा, दिनैनि बे गोथार सानाव नोंथांनि सोमोन्दै फंनैसो रायखांनो मोनाब्ला जों गोजोननाय नङा। बे रंगिना बुहुमनि बर' सावथुननि फोथाराव रुजुजाया रावजोंबो जोनोमा नोंथांनि जोंनि गेजेराव। अनसुला बिफा मुस्रि गेवलां बिरना सिं नार्जारी आरो अनसुली बिमा मुस्रिमा निबारी नार्जारीनि गोथार गोरबोआव जोनोमा नोंथांनि 1952 इं मायथाइनि 22थि नभेम्बर गोथार सानाव क'क्राझार र' एसे बिखौ लानांगौ र' जायखौ बावनाय जादोंमोन 1989 इं मायथाइनि 23 जानुवारि सान